बिदि दुखु मोनदों आङो दिनै जेबो भिडिअ खालामनो मालानो गोसो गैया ओमफ्राय बे माने ब्लाउसआ कमप्लिट जाबाय आरोना ओमफ्राय नैबेबो ओमफ्राय बेफोर माने अर्डारनिमोन बेखौ हैनो थांगासिनो दा जल्दि फुङावनो सिखारनानै बेयाव हुक्स लगायनो दंमोन हुक्स लगायखांबाय ओमफ्राय दा हैनो थांनोसै बे माने रङियानिफ्राय अर्डार फैदोंमोन आरो बेखौ हैनो थांसै लोगोफोर Hey everyone, welcome back to my channel. By बयनिसिमबो नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलावहाय बरायनाय बावहरबाय थ' आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं दायो आङो थांनो ओंखारदों आं माने सासेयाबो नोंसोर नंगौमायाबो थ' फिसा खामानि दङ फार्स्ट टाइम बरमायाव थांग्रोनोसै बिनि उनाव रङियाव थांगोन बिनि उनाव आरो नलबारि टाउनाव बहुत खामानि दं आरोना एसे फिसा थ' नायलांदो दिनैनि दिना माबायदि थाङो आसा खालामो जोबजासिम भिडिअखौ नायगोन होननानै दायो जों ओंखारबोबाय बरमायाव थांनो फार्स्ट टाइम Hello लोगोफोर खोमायासो गावलांदों मोजाङै दोङो ना बिबनांफोर बिथाङा बिराद बिबनां मोनखाबाय आरोना ओमफ्राय मालाबा ज'नो बिबनांफोरखौ लोगो हमनांगोन नोङो जाहोनांगोन जागोन जाहोआ नायनोसै समा माबायदि थिनो नङा होमबा बैसागोफोराव जायनि गामि खाथिफोराव फांसन दङ गिदिर लिंहरबानो जाबाय जोंबो नायनो थांगोन होमबानिया बिथांनिफ्राय जानो हागोन जोंबो फांसन नायबाय नोंसोरबो मोनजाबाय बुमिनिफ्राय दिनै ड्रेसानो सेम जादों सानैनायाबो आं बिदि साननानै सेम गानगोन साननानै गानाखैमोन आरो बोरैबा सेम जाफ्लांबाय स्काइ ब्लु दायो बरमा थांगासिनो बरमा एसे फिसा खामानि दङ र' मोजाङै सालाय माबा जांख्ल' दंख्लालांबाय थायो गारि सालायनो रोङा नोङो सारा बरमा कलेज मोनबाय नै बरमा कलेज गोदो आंबो फरायनायमोन बेयाव बरमा कलेज थांथ'नानै जाबाय नोंनि मोखां नङाबा गाहामखौनो नाङा दिनखौ गाहाम नाङा नायलांदो इंखि थांथ'वाखै आङो दायो नै बरमा मोनबाय ओमफ्राय आङो बरमानि आंनि सेन्टारावहाय थांगासिनो ओमफ्रायो अबेखिनियाव नोंथांमोना देखायलांसै आङो मेडिकेल बारनानै ओमफ्राय नैयाव बास स्टेन्ड मोनगोन बेयाव बास लाखियो आरोना ओमफ्राय ब्रिज ओमफ्राय जों माने लेफ्ट साइड जा थांगोन आरो सिगाङावहाय सवालि हाइ स्कुल दङ माने हाइ स्कुल दङ हाइ स्कुलनि नैखिजा हाबलांनांगौ लामाया बेखि हाबनोसै जों दा बिखिजा हाबो आरो बेहाय बेनार होनाय दंमोन नै बिसिना दोनबाय सोरबा बेहाय हाबलांनांगौ आरो आंनि सेन्टारा ओमफ्राय बेनो आरोना बेहाय गोदान क्लासरुम लुगासिनोमोन ओंखारजोबाखै बेनि खामानि स्टार्ट जासिगोन साननैसोनि उनाव इमान खस्थ' खालामनानै बेनारबो बानायो इदि बिसिना दोनो नुदों लामानियाथ' गैखालानो ओरैबायदि असान्थि मोनबाय आङो दिनै बरमायाव फैनानै रागाबो जादों दुखु मोनदों गाबनो ओंखारजोब्बाय आंखौ बिबार बारना थाबाय नैयाव बेसेबा गोबावनि उनाव फैबाय आङो हाबानि उनाव फैनायानो जाखायाखैमोन बिबार गायना दोनदोंमोन आं बारना थाबाय नै बरमा माने क्लासा स्टार्ट जायाखैमोन ना क्लासखौ बरमानिखौ स्टार्ट खालामफिननोसै सानैसो बिनानावा जायफोरा नाम हरना दोनहरदोंमोन क्लासखौ स्टार्ट खालामफिननोसै बेखायनो खेबसे नायनो फैस्राबाय आरोना
दायो जों थांगासिनो रङिया मट'बो दोङो नै जोङो दख'ना हाबगोन दख'ना हाबनानै आरनाय बायदिसिना लागोन बैसागुनि थाखाय अर्डार हरनाय दङथ' स' बेफोरखौ आरनायफोरखौ लागोन जोङो ओमफ्राय गानिबो लागोन जि गानि थ' नोंथांमोना नायलांबाय थादो थांगासिनो जोङो नै दायो दङ 80खौनो हमना ला ना केमेराखौ गारि सालायनाय मानसिया लाजाबाय थाया बोरैबा जायो स' आङो मटुनो होनसै मटु जिनो ना आं दा जेबो बुंनो एख' गोसो गैया नोंथांमोना मिथिखादों आङो बर्माव थांनानै गोसोआनो बाइक दैजों थुख्रा जाना फैदों आंहा बर्माव थांनानै आं खेबसे स्टेन्ड गोलैनानै माबा गोलैजाबायलै थुदावनानै बोरैबा जायोलै Haydi stand poriası. Stand poriası haydi. दायो सासे नै फुंनिफ्राय जोङो 7टायाव ओंखारलांनायमोन न'निफ्राय ओमफ्राय जेबो जालाङाखैमोन आरोना लोंना फैबाय मालाय खुसेरनि रिसि मोनलोंनायखाय दहायनिफ्राय जेम थाथामोन देहाखौ थाजिम नांबाय खुसेर बिदै लोंनानै बिनानाव मोननो फुसका गेटबेन थाखा बुस्थु लाबोना मोदोमदोना मोदोमा मायबा बुस्थु मानोलै नो गेटखौ खुलिना बायदि मोनो न'आव मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय आं ओरैबायदि दुखु नांदों दिनै माने बारा भिडिअसफोर लाबाय थायाखै गोसोआनो बायग्लिजोबखादों नोंसोर नुखाबाय मा बायदि जादों नुनाय लोगो लोगो ओरैबायदि गोसोआ गावखादों आंनिया मोनसे थांखि लानानै सिमां सुजुनानै आङो मोनसे टारगेट बानायनानै आङो बे सेन्टारखौ खुलिनो होननानै खुलिदोंमोन आरो मोजाङैबो सोलिगासिनो दाबो नलबारियावबो ओमफ्राय बर्मायाव खुलिहैबाय ओमफ्राय मोजाङै सोलिगासिनो बेबो ओमफ्राय आरो ओजोंहायनि कल'निनि सानैसो दादाबानानै बुंबाय कि नोङो मोजां खामानि मावदों बिदि बेनार हो होननायखाय ओमफ्राय जों बेनार बानायनानै होबाय आरो बयबो मिथिदों होननानै ओमफ्राय आंनि टारगेटआ बेनोमोन जोंनि बिब' बिनानाव बेफोरो जोंनि बर' हारिनि आइजोफोरा माने जेरावखि थाङा मानो जे अबेबाफोर फोरोङो बेफोरबायदिबो आंल' नङा दङ बिदि फोरोंग्रा बाट माने मोजां सोलोंजाहोआ माने मोजाङै सोलोङा बिदिनो थांलाय फैलाय बिदि बुहुत नुदों आङो नुनानै ओमफ्राय जेब्लानोखि आङो बिदि रोंनाय जादों बिदि ट्रेनिं लानानै थ' आङो सानबाय मा जोंनि गावजों गावनो मोजाङै बुजायना होगोन मागोन होननानै आं मोजाङै टारगेट लानानै बे सेन्टारखौ खुलिदों जाहाथे बिसोरबो मोजाङै रोङो ओमफ्राय मोजां खामानियावहाय गावबा गावनि आथिङावहाय गसंनो हाथों होननानै बिदि साननानै आङो बे सेन्टारखौ खुलिदों आरोना ओमफ्राय हाबानि उनाव आङो बर्मायाव थांनो मोनखायाखैमोन ओमफ्राय दिनै थांबाय आङो मानो होनोबा 4 बेचनि क्लासा जानोसै ओमफ्रायो बेनि थाखायनो आं रुमखौ नायहैनो होननानै थांबाय थांनानै नुहैबाय ओरैबायदि गोसोखौ बोरैबा मोनजोबबाय आरोना बेनारा माने बारजों बिदि सौसिनानै जिनायबो नङा आरोना ओरैबायदि मोजाङै गाजालजोंबो देथाबना दोन्दोंमोन आरो बेखौ खिन्थु बे थार्लारि गुगा हानाय आरोना बेखौ बख'नासो दोन्दों ओमफ्राय सोर बिदि खालामदों आं मिथिया ओरैबायदि माने आङो गोसोखौ ओरैबायदि हमथादों बे टाइमाव माने आङो ओरैबायदि गाबनो ओंखारखादोंमोन थ' नोंथांमोना कमेन्ट खालामदों आंनि खामानिया गाज्रि जादों ने मोजां जादों सोर बिदि खालामखो आं मिथिया बिनि जाहोना मानि थाखाय बिदि बख'ना होखो आंनि बेनारखौ आं जेरै आवगायलांदों एसे आं बारा आवगायनोबो हायाखै जाखिनि आं एसे आवगायदों बेफोरबायदिनो गुबुनाबो जोंनि मानसियानो जोंनि बिब' बिनानाव बिसोरबो निजिनि आथिङाव गसंनानै बेफोरबायदि खामानि मावनानै जानो हाथों होननानै आङो बे टारगेट लानानै खुलिदोंमोन अनलि 1 मान्थ कर्समोन आंनिया बेयो 1 मान्थआव आं गासिखौबो रोंहोयोमोन आरोना फोरोंनानै जाहाथे बिसोर थाबनो गावनि आथिङाव गसंनो हायो थ' बांसिन बेफोरबायदि ड्रेस जोंनिनो ड्रेस आर'नाइनि शार्ट आर'नाइनि गस्ला ब्लाउस बेफोरथ' सब बाहेरनिफ्राय बेंगलनिफ्राय बा बायदिसिना बेफोरबायदि बाहेरनिफ्रायसो फैयोना जोंनि मानसिफोरानो रोंनानै जोंनि मानसिफोरानो बेफोरबायदि बिजनेस खालामनो हायोबा बेसे मोजां थ' आं बेखौ आसा खालामनानै आं बेफोरबायदि ट्रेनिं सेन्टार खुलिनाय जादोंमोन आरोना खिन्थु ओरैबायदि दुखु मोन्दों आङो दिनै जे मानो बिदि खालामखो बिसोरो सोर खालामदों आं बेखौ मिथिया बाट बिदि खालामनायखौ नोंथांमोना मा
सानो दुखु मोनदों ना मोना बाट आं बहुत दुखु मोनदों मानो होनोबा आं दिनैसिम रावनिबो हेल्प मोनाखै जे बिदि सेन्टार खुलिनायाव इदि हेल्प नांगौ मागौ रावनिफ्रायबो मोनाखै थ' आङो ओरैबायदि खस्थ' खालामबो बहुत बोसोरनि उनाव आङो साक्सेस जानो हादों निजिनि आखाइनि फैसा खरसा खालामनानै बेफोरबायदि साक्सेस जानो हादों आरोना ओमफ्राय बेफोरबायदि खामानियाव जोंनिफ्राय हेफाजाबसो होनांगौ आं सानोमोन बहुत हेल्प मोनगोन हेल्प होगोन गोबाङानो बुंनानै आंखौ हेल्प खालामदोंबो बिसोरनि थाखाय थेंक इउ बाट मानो बिदि खालामखो आं मिथिया थ' आं ओरैबायदि डेमेज जाखादों दिनै आङो जेरावबो भिडिअ लानो हायासै डाइरेक्ट माने बरमानिफ्राय कानि लायनो दंमोन आर'नाइ लायनो दंमोन बेफोरखौ लायनानै डाइरेक्ट न'आव फैखाबाय ओमफ्राय नोंथांमोननो शेयार खालामबाय आरोना बिराद दुखु मोनदों आं दिनैनि दिना बिदि जागोन आं मिथियाखैमोन आरोना कमेन्ट खालामदों आंनि बिब' बिनानाव बिदा फंबाय गासैबो कमेन्ट खालामदों जे आंनि खामानिया गाज्रि जादों ने मोजां जादों आरो बेफोरबायदि बिएनआरखौ बिदि खालामथावमोन आरोना बिएनआरआ जे साइडखि होदोंमोन बे साइडखिबो गैबावा माने बख'नो चान्स लादोंमोन दा जे साइडखि होदोंमोन बेखिबो गैबावा ओमफ्राय खेंख्रा जानानै थाबाय ओमफ्राय दा डाइरेक्ट उथायखादों आरो हाबजेननाय लामायाव होनाया ओमफ्राय बे सेन्टारावहाय होनायाथ' बिदि जिखाव होखानाय आरो बहुत खस्थ' खालामदों 7 years खस्थ' खालामै बेखिनियाव गसंनो हादोंमोन आरोखि दाबो आसा खालामो जायफ्रा बुजियो आंखौ हेल्प खालामलांबाय था जाहाथे आङो आवगायलांनो हायो जेंना जेंसिखौ सौसिनानै जायफोरा माने बरमानि आंनि भिउवार्सफोर बरमानि बिसोर मिथिगोन ओरै पायनारखि जा थांनाय बाथौ आश्रम मोननायावनो बिखि टार्निं लानाय जायोना बेहाय माने कारेन्ट खुन्थायावहाय बेनारखौ होनाय दोन्दोंमोन आरोना नायबानो जाबाय ओरै माने सिदा दोन्दोंमोन बेंकासो आरोना जायफोरा फार्स्ट टाइमाव नुदों बिसोरो आन्दाज मोनगोन एसे थ' आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर ओरैबायदि गोसोआ डेमेज जाखादों ना जेबो भिडिअ खालामनो मालानो गोसो गैया ओमफ्राय सासेयाबो दुखु मोनदों बाट आंनि सिगाङाव देखायाखै आरोना बांसिन लोरबां जागोन होननानै माने गावनो ओरैबायदि खस्थ' खालामनानै सायाव नुनायाव बिराद इजि नुयो आरोना बाट बहुत खस्थ' ना लाइफआव माबा मोनसे खामानि बेखौ लानो गोनांबा बहुत खस्थ' आं बहुत खस्थ'नि गेजेरजों माने बेखिनिसिम दङ आरो दा आं सानो आरो आसा खालामो आं आवगायलांनो हागोन बिदिनो आंनो कमेन्ट खालाम आंनि भिउवार्सफोर जाहाथे नोंसोरनि कमेन्ट मोननानै आं गोहो मोनो आवगायलांनो हायो